जौ जोबनानै जौ लायनो नागिरदों नै दुंग्रायाव बोसोर गोदानाव खेबसे रंजायोना लोगोफोर गाज्रि मोनलायनायनि खोथा गैया माने बयबो लोंखायो खेनसेखौलाय दाखालि पिकनिक जाबाय आरो दिनै दाखालि मागिनायनि हिसाब मोननायजों दा जौ लायनो नागिरदों जोंनि न'आव माने आं संनाय नङा आरोना जोंहानि आब'आ सङो आं संनो रोङा जौखौ आं संबाबो गोदै जाजाया गोखैसो जाजायो आंजों नायदे दा जौ दुंग्राखौ बिसोरबो बेसे बुरजा लांनो हायो दुंग्राया खिन्थु गिदिर बेजों बुंजासे नङामोन आरो जों दहाय लोंनाया आदामोन दा बेसेबां मोनबावो नायनोसै एसे दंदेरो नै खाथियावनो जादों बारा गोजानाव जाया जोङो गथ' गथाय दंना बयबो एसेल' नै जोंबा एसेल' मोनलांसिगोन Pwrbwkwo खोमसि नुयो ओरैसो नुयो सेनानै दोनलै बाजै सिम जानायनो बयामाव सोनानै दोनलै बाजै गुफुर जानायनि हासुङाव सोनानै दोनलै बाजै सिम जानायनि बैसागु बोथोरा जोबस्रांबानो लायफानोसै आंलाय नोंनाव देरेखो
आखल आखुफ्राबो स्रां स्रां गोसोम हाबा जानायफ्राबो